आं फैबाय बिग्राय फिसायनि बदलै नोंनो आंखौसो नांगौना नों दा सान नोंनि लेंहरनायाव आंखौ फैदों होननानै बेयाव आं फैनो बायद'था जादों मानोना नोंनि थाखायनो दिनै जोंहा न'खराव जेथिंबो गोसोम जोमाया साग्लोबनो हमदों बुं लेबार बिरखौ माब्ला खालामना होनो सानदों आरो बे खालामनायाव नों आंनिफ्राय मा लुबैयो बुं सिरि थाखो मानो खाफालनि सिन्दुरखौ हुगारनो ना गाननाय जिखौ बोखारनो आइनै नों मा सानदों नामा नों आं नोंनि फाग्लाथार होननानै आरो सानदों नामा नों आंहा नोंनि देहानि गांनाय उखैनाय दं होननानै आं खालि नोंनि गोरबोखौल' मोजां मोनदोंमोन नोंनि गोरबोखौल' नाथाय नों एसे बुजिनो नाजायाखिसै नेनानै थानोबो हायाखिसै आंखौ गोसो थोनानै नों सोरबा गुबुन सासेखौसो जुलि खालामबाय सानैजों गोसो थोलायबाय नाथाय गावस्रालायनायनि दुखु दाहाखौ दिनै आंल' सहायनांबाय नोंनि आंनि सोमोन्दोखौथ' आं बै सानखालिनो बोलि होबाय जेब्ला नोंनि जुलिया जानानै थाङो बै सानखालि आं नोंनियाव मोजां मोनलायनायनि सहाय हायै दुखु दाहानि हिसाब बिनो थाङाखैमोन दाख्लै जानानै थांनाय गोरोन्थिनि निमाहासो बिनो थांदोंमोन नाथाय नों आंखौ गाज्रि मानसि होननानै न'निफ्राय होखारहरबाय नों जायखौ सानदों आं बिदि नङा रैसुमै गोसो थोलायनायनि दुखु दाहाया बेसेबांबा सहायनो हाथाव जायो रैसुमै आंथ' नोंखौ निमाहा होबाय नाथाय आरोबाव माब्लाबा मानसि जोनोम मोनबावोब्ला गोसो थोनायखौ एसे सानै हयै गोसो थो रैसुमै